खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामाव दैबानाजों गासै 29,000निबो बांसिन सुबुंफोरा खहा जादों। थैनायनि अनजिमाया 24 सिम बांबाय। रेल लामायाव मासे मैदेरा फिसा जोनोम होनायनि जाहोनाव 2 घन्टा थाथ'नांदों ट्रेनफोरा। गुवाहाटीआव दौलें नांना थानाय सासे आइजोनि गोथै सह' बोखांदों। आसाम राइफल्सआ 15 लाख रां बेसेननि जौ जब्द खालामदों। अरुणाचल प्रदेशनि बारग' एमएलए कापसेन राजकुमारा मैदेरजों बुथारजादों। AIUDFनि सा 8 एमएलएखौ पुलिसआ हमदों। भारत बांग्लादेश सीमायाव 473 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे हमजादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ फोरमायथिनाय बायदिब्ला आसामाव दैबानाया दासान्दि गिख्रंथाव महर लासिनदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला 9 जुलाइसिमाव गलाघाट, नगाव, हजाइ, कार्बि आंलं आरो जरहाट बे गंबा जिल्लानि गासै सा 29,298 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनांगासिनो दङ। बेनि अनगायैबो दैबानाजों 14 खाजोना बेंखननि सिङाव थानाय गं 175 गामिफोरा लोमसावजादों। मिरुआरि दै आयगनि फुंनि 8 रिंगानि बुलेटिन बायदिब्ला धोनसिरि दैमानि खोलाहा आथिखालाव गलाघाट आरो नुमलिगड़आव गिख्रंथाव थाखोनि थासारियाव बोहैगासिनो दङ। 9 जुलाइनि रिपर्ट बायदिब्ला दैबानाजों दासिमाव थैनायनि अनजिमाया बांना गासै सा 24 जाहैदों। दैबानानि आंखालजों जुजिनांनो थाखाय खुंथाया गासै 35 रैखाथि बादा आरो 24 जगायथाय होग्रा मिरुफोर गायसनना दैबानाजों भुगिनांनाय गासै सा 5,109 सुबुंफोरा दासान्दि जिउ खुंगासिनो दङ। न'फोरखौ खहा जानायनि जेबो खौरां गैयाब्लाबो गलाघाट, हजाइ आरो नगाव जिल्लाफोराव गं 12 लामाफोरा दैबानाजों खुरखालांदों। लोगोसे दाब दाब जायगाफोरा मोब्लिब खुन्थियाफोरा बायदों। बबेखानि फैबाय थानाय सानफोराव अखा हानाय आरो मौसुमि बार बारनायनि आसायै दावगालांनायजों लोगोसे मावख'गिरिफोराबो थागिरिफोरखौ रैखाथि होनो थाग-थियारि जाना थानायखौ नुनो मोन्दों। रेल लामायावनो मासे मैदेरा गावनि फिसाखौ जोनोम होनायनि जाहोनाव झारखन्डआव भारतारि रेलवेनि ट्रेनफोरा 2 घन्टानि थाखाय थाथ'नांदों। ट्रेनआ 2 घन्टानिबो बांसिन सम दिदोमै थाथ'नांदों, जायनि जाहोनाव मैदेरा गावनि फिसाखौ रैखाथियै जोनोम होनो हादोंमोन आरो बेनि उनाव हाग्रायाव लासैनो हाबफैफिनो मैदेरा। मिरुनि आबहावा मन्त्रि भुपेन्द्र जाधबआ बे जाथायनि सोमोन्दै ससियेल मिडिया एक्सआव भिडिअखौ शेयार खालामदोंमोन। मानसि-जुनार दावराव-दावसिनि खौरांनि अनगायैबो आं मानसि आरो जिब-जुनारनि गेजेराव गोरोबलायनाय जिउनि बे बिदिन्थिखौ फोसावनो मोननानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों मिरुनि मन्थ्रिया। गुवाहाटीनि भान्डु ओनसोलाव गावनि न'आवनो सासे आइजोआ दौलें नांना गावखौनो फोथैनानै लादों। जिउ गोमानाय आइजोखौ दैजि दास होननानै सिनायथिदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बिनि गोथै सह'खौ बृहस्पतिबार फुंनि समाव गावनि उन्दुग्रा खथायावनो दौलें नांना थैना थानाय थासारियाव मोननो हादोंमोन। बे जाथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगो जालुकबारि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै गोथै सह'खौ बोखांना पस्टमर्टेम खालामनो दैथायहरनाय जायो। आथिखालाव थैनायनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायबाय। मणिपुर रायजोनि जिरिबाम जिल्ला सिङाव थानाय लेनांप'पि गामिनिफ्राय आसाम राइफल्सआ 15 लाख रां बेसेननि आयेन बेरेखा फालांगि खालामनाय बिलाथि जौ जब्द खालामदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला ओनसोलाव आयेननि बेरेखा हाबाफोरखौ दबथायनो आरो आयेननि आब्रुथिखौ गाहामै लाखिनो थाखाय आसाम राइफल्सआ बे जाथायनि सायाव गोख्रोङै सिग्रोमनाया गोबाव समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दंखायोमोन। बावैसो सिगां 9 जुलाइआव अपारेसन खालामना गासै 800 बिलाथि जौनि कार्टुन जब्द खालामना बेजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौ खानो हानायनि उनावनो आरोबाव दा गोबां बेसेननि जौ जब्द खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव जब्द खालामजानाय जौखौ जायगायारि आरो रायजोआरि नेमखान्थिफोरखौ सिमफायनानै फालांगि खालामखुमागासिनोमोन होननानै रिपर्टआव मिथिहोदों।
बेनि अनगायैबो आसाम राइफल्सनि मावख'गिरिफोरा बुंबावदोंमोन दि बे अपारेसन खालामनाया आयेननि बेरेखा फालांगि खालामनायखौ गोख्रोङै फोजोबस्रांनाय लोगोसे रायजोआरि सावस्रिखौ रैखा खालामनाय आरो मणिपुरनि नोगोरारिफोरखौ गोग्गो सुबुं समाज दानायाव गुवारै हेफाजाब होनाय। अरुणाचल प्रदेशनि बारग' एमएलए कापसेन राजकुमारा बुधबारखालि नामसांगिनाव गावनि न'निफ्राय तिराप जिल्ला देवमालिसिम थांबाय थानाय समाव हाग्रानि मैदेर फालोनि गाग्लोबनायाव जिउ खोमायो। मख'नो गोनांदि 15 एप्रिल 1960 मायथाइयाव जोनोम मोननाय राजकुमारा इं 1985 मायथाइनिफ्राय इं 1990 मायथाइसिम तिराप जिल्लायाव खनसा साहा बिधानसभा बियाबनि थान्दै महरै हाबा मावदोंमोन। बिथाङा गावनि गुदि सोलोंथाइखौ देवमालिनि नार'त्तमनगरनि रामकृष्ण मिशन फरायसालियाव फरायदोंमोन आरो उनाव खंसा सोरखारि गोजौसिन गेजेर फरायसालियाव फरायदोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा गोदान दिल्लीनि बिरखं गाथोनाव मोनसे फालांगियारि पाइलट फोरोंथाय हाबाफारियावबो बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रि पेमा खान्डुआ राजकुमारनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायो। बुधबारनि मोनाबिलियाव होनाय मोनसे खौराङाव खान्डुआ बुंदोंमोन दि हारिनि जौगानायनि थाखाय कापसेन राजकुमारनि बाउसोमनाय आरो तिरापनि दावगानायनि थाखाय बिथांनि थाद'यै नाजानाया मोनसे अरायथा गोहोम खोख्लैगोन। बेयो खालि बिथांनि नखर आरो लोगोफोरनि थाखायल' नङा, नाथाय साफ्रोमनिबो थाखायबो मोनसे मख'जाथाव खहा। हारिखौ सिबिनायनि थाखाय बिथांनि बाउसोमनाय आरो जोंनि समाजाव बिथांनि बिहोमाफोरखौ जेब्लाबो गोसोखांनाय जागोन। दुखु सैनांनाय नखरनि सोद्रोमाफोर आरो खुरमा बाय बाहागिफोरनिसिम दुखु फोरमायनानै रुंसारि जिउमानि अराय गोजोननि थाखाय आरज गाबो गिबि मन्थ्रि पेमा खान्डुआ। एआइइउडिएफनि सा-9 एमएलएखौ पुलिसआ हमदों। लामानिफ्राय हमनानै लाबोदों एआइइउडिएफनि सा-9 एमएलएफोरखौ। धुबरी जिल्लानि इभिक्सन खालामनाय थावनिनिफ्राय हमनाय जादों एआइइउडिएफनि एमएलएफोरखौ। मिन्थिनो हानाय बादिब्ला एआइइउडिएफनि सा-9 एमएलएफोरा धुबरी जिल्लायाव आयेन बेरेखायै दखल खालामनायनि हेंथायै जिल्ला खुंथाया बावैसो इभिक्सन खालामनाय थावनियाव खौरां लानो थांदोंमोन। इभिक्सन खालामनाय थावनि सिराकुटायाव आन्दलन खालामनो आरो होखारजानाय सुबुंफोरखौ थुलुंगा होनो थाखाय थांदोंमोन एआइइउडिएफनि एमएलएफोरा। आखायाव प्लेकार्ड लानानै सिराकुटायाव सोरखारनि हेंथायै सोमावसारनो ओंखारलांदोंमोन एमएलएफोरा। नाथाय लामा ससेनिफ्रायनो पुलिसआ गासैखौबो हमनानै लाबोयो। एआइइउडिएफनि हमजानाय सा-9 एमएलएफोरा फारियै हाफिज बशीर आहमेद कासिमी, रकिबुल इस्लाम, आमिनुल इस्लाम, आशराफुल इस्लाम, करिमुद्दिन बरपुया, शामसुल हुदा, निजानुर रहमान आरो नाजरुल इस्लाम। गुवाहाटी फ्रन्टियारनि सिङाव थानाय सीमा रैखाथि हानजा बिएसएफआ नारकटिक्स कन्ट्रल बिउर'नि हेफाजाबाव सोनाब बेंगलनि कुचबिहार जिल्ला भारत बांलादेश सिमायाव 473 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे भारतारि फेग्रा बेसाद फालांगिरिखौ हमदों। मोनसे प्रेस रिलिजआव बिएसएफ गुवाहाटी फ्रन्टियारनि सुबुं फोनांजाब मावख'गिरिया बुंदों दि भारतनिफ्राय बांलादेशसिम फालांगि खालामनायनि थांखिजों गान्जानि आयेन बेरेखा दोनथुमनायनि सोमोन्दै फोथायजाथाव सुलुंनि बिथिङाव बिथा खालामनानै 8 जुलाइ खालि 78 बिएन बिएसएफनि जवानफोरा नारकटिक्स कन्ट्रल बिउर' जनरेल इउनिट सिलिगुरिनि मोनसे हानजाजों लोगोसे कुचबिहार जिल्ला राजपुरनि भारत बांलादेश सीमा गामियाव मोनसे जर'खा जथाय अपारेसन खालामदोंमोन। बिएसएफनि जाफुंसार अपारेसनाव सासे भारतारि सिखाव फालांगिरिखौ खानाय जादोंमोन आरो बिथांनि थाग्रा खुलिनिफ्राय 473 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादोंमोन। हमजानाय सिखाव फालांगिरि आरो जब्द खालामजानाय बेसादफोरा आरोबाव आयेनारि राहानि थाखाय नारकटिक्स कन्ट्रल बिउर'नि आवथायाव दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।